Vậy hơn vậy đúng. Yes. Vậy thì không phải đúng. Đã lấy bữa thì người nào mà róc cũng lại ăn thì. Lại áp rằng. Ini Ronjona tuh already bawa kau nada. Nah, ang aku bela labra. Ini, thank you. Ronjona tuh already bawa kau Zai bayi manusia bawa menla. Da angkau isibang muzang menla. Mantu kau dah laga. Sana nai review na. Yang kau muzang mana nani ada. Batu nak kujung kap tanah apa nung muzang sudah bay. Moनथिबाय ना? Muzang sudah bay. Zai bayi. Hoमबालाय बोरै नोंलाय मोनाबा गावखौबो हाबा जाया लालाब्रा आङो माने नों खाबथाना होबाथ' नों मोजांसो जाबाय नै खोनासं जाय बायदि मानसिया आं लाजिनो रोङि मानसि नङा जाय बायदि मानसिया आंखौ मोजां मोना बेबायदि मानसिखौ आं जरबस्ति मोजां मोननोबो गोसो गैया मिथिबाय दिनै आंखौ रन्जना मोजां मोना आं बेजों जरबस्ति हाबा जानांगौ खोथा गैया गैयाबालाय दालाय बोरै नेंग्रायबाय दं नेंग्रायदों आं दुखु मोनदों रन्जना आंखौ हाजासे मोजां मोनबाय आंजों हाजासे इन्जय खालामबाय बा आंजों हाजासे उन्दुलायबाय बा आंजों हाजासे गथ' गारलायलायबाय बा मानि थाखाय वाइ मानो आरो रायजोफ्रा आंखौ जरबस्ति हाबा होबा बे जुदि आंजों गोजोन गैयाबा साननैसोनि उनाव बे सोरबा सिख्लाखौ गोसोथोब्ला बे नोंसिनि खोथासो जालायबाय संसारा गोजोन जागोन बे नोंसिनि खोथा जालायबाय मा आंनि संसारा गोजोन जागोन ना नोंसोर नायनानै थानांगोन आं नायनो ना नों